गोसो सोंनो हागोन दिनै लाइभ फैलायबाय नै हरनि समाव फैलायदो लोगोफोर दसे जइन जालायदो लाइभआव जइन जानानै बयबो कमेन्टफोर खालामलायदो रायलायलायदिनि सासेबो फैथ'थाराखै माथो दाबो सिरिथार फैदो दे बयबो फैनानै कमेन्ट खालामलायदो आरो थाब जइन जादो ओमफ्राय शेयार खालामना होदो जाहाथे बै गुबुन मानसिफ्राबो नुहैनानै जोंनियाव भिडिअ जइन जानो हाफैयो लाइभखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो फैदो दे बयबो फैनानै शेयार खालामदो ओमफ्राय मा होनो लाइक खालामना होबानो जाबाय फैद' जोंना रिल्सनि एक्ट्रिस जानो नागिरबाय दामानि रिल्स बानायगासिनो दं सानसेयाव 10थासो रिल्स खालामो ओमफ्राय मोनसेबो हगारनो रोङा आरो ओरैबायदि रिल्स खालामनाया जोंना आंथ' बारा रिल्स खालामखाया रोंखायाबो नालाय खालामनो कमेन्ट खालामदो दे थाब कमेन्ट खालामदो दिनै गोसोबादि सोंनो हागोन दिनैसो थांखांदों जोंहा ओरैनोबा रिसार्जआ दिनैसो सोनो हादों जोंहा गोबाव जाबायमोन सोनो हायिया दामनो नाङा कपिराइटफोर फैलाबायगोन नङाबा मेथाइफ्रा ओरैनोबा कानेक्सन जायोबा माने दानिया इउटुबा बिराद स्ट्रिक्ट खालामबाय कमेन्ट खालामलायदो दे लोगोफोर माथो रावनिबो कमेन्टआनो गैथ'आ आंना हिन्जावा एकदम माबानायाव बिजि जादों नै दा मा होनो रिल्स बानायगासिनो रिल्स बानायनायाव एकदम बिजिथार फैथ'वाखै आरो फैगासिनो बेबो लाइभआव जइन जागोन बिनि सिगां नोंथांमोना दे लाइभखौ शेयार खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो देहाखौ मोजां मोनबाय आरो ना डक्टरनाव थाङै चेकआप लाबाय थानानै दा एसे मोजां मोननायखाय आंबो दिनै रिसार्जबो सोनो हानायखाय लाइभ फैनोसै होननानै दसे फैनाय जाबाय सोरनिबा बाल्थिं गोमानाया जोंनावसो दंफैयो माथो दामानि बाल्थिं गोमानायनि दावरावथार ना बाल्थिं गोमादोंनो सोरनिबा बाल्थिं जोंनावसो दंफैयो बाल्थिङानो फैद' ओंखाम संनोसै नै जइन जाबाय गोबां मानसि जइन जाबाय ओमफ्राय रावबो कमेन्टआनो खालामा आरो सासेनिबो हायबो गैया हेल'बो गैया हाय जोंल' रायलायबाय थायो नै नों रायलायफैलाय नोंखौ नुबासो कमेन्ट खालामसिगोन दां ओरैबायदि रिल्स बानायनो माबागासिनो ओमफ्राय जाजाया मोनसेबो साक्सेस जायाखैना गेदा गेदि खायलें खुइलें खालामलायगासिनो हनै गोदोना सोमावनो रोङा मानो रोङा राखाव रासि गोदोनाखौनो सोमावफेरनो रोङा बियो नैया गैमामब्लेद होनलायनायखौनो रोङा आखलाव नोंहालाय थोब्लेद माब्लेद फैद'लै माथो रावबो कमेन्टआनो खालामथारा बोरै अफ जानानै थागोन ना माखो 100 माबा दङ नै 3 जन दङ ओमफ्राय सासेल' लाइक हरनानै दङ रावबो लाइकखौनो खालामाखै जल्दी लाइक करो यार क्या कर रहा है कोई लाइक ही नहीं करता है कोई लाइक करो शेयर कर दो लाइव में ज्वाइन हो जाओ बात करते हैं स्कूल के फैदो नै मालायनि बाल्थिं खावना लाबोग्रा मालायनि उन्दुनायाव लाग्रा बाल्थिंखौ खावना लाबोबाय बियो आं ओंखाम संनि दे बे सम जायोलै ब्र माथो होननो एखमबा सोलिसाबो बाल्थिं गोमानाय मोनाखै नामा रावबो मोनाखैबा ओरै जोंनावसो दंफैनाय बाल्थिङा
ओरैबायदि हनै माबा बानायगासिनो खोमा फैद' आया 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 बोरै जाखो बिलाय मानसियालाय नै बाजैयालाय माबा रिल्स बानायगासिनो जायाफ्रामानो बासोन्दा दानो ओंखाम संबायना दा ओंखारनो थाखाय दासो फैदों गबाय माने दिनैहाय जोंना माबानि मेडामनि सारनि बिमानि बार्थडे दं आरोना सारनि बिमानि बार्थडे दंखाय थाब गबाय बिसिनालाय आंनि हिन्जाव नालाय थाब गखायो नालाय आंनासो माबायाव गयोमोन 9टा साराय 9टायावसो गयो बे बिसिना साराय 8टायावनो गखायो आरो साराय 8टायाव गनानै दा फैबाय ओंखाम संनोसै नै दानिशकान साहब हाय हेलो हेलो दानिशकान कैसे हो भाई घर पे ठीक ठाक है हिन्जावा रिल्स बानायग्रा ओंखाम ओंख्रि संग्राया आंसो नै बेफोरबायदिजों सोलिबावगोन नालाय बेनो जारलालै रिल्सआबो बानायो ओमफ्राय गैया जागैया ओरैबायदि बानायबाय थायो रिल्सआ सानसेयाव 9-10टासो माबा नागिरो आरो बे मेथाइ नागिरो मोजां मोजां मेथाइ गैया ओमफ्राय मोनसेबो साक्सेस जाया अनजिमा बसुमतारी बाजैखौ जा अनखायनो अनोमोनलै अननायाथ' सोर मा हरखोरा रेलन माटेव गागो मा जाखो बेलाय गागो क्या है भाई ये गागो गागो क्या है अननायालाय अनोमोनलै अनबाबो माथो नामानो गैया सायावल' अनो होनना बुंजाबावो माथो ओंखाम ओंख्रि संना होलायबाबो लाब गैया नाम गैया ओरैनो अनबाबो लाब गैयिसो सायावल' अनदों होनना बुंजायो माथो नोंथांमोनानो बुंहरदोलै एसे बुजायहरदो कमेन्टफ्राव आं थोरसि सुगोरनि र' जोंना रिल्स बानायग्रा एक्ट्रिसआ दाबो खालामखाङाखै ओंखायनो आं ओंखामा संनांसिगोन आरो उफाय गैया दैया बोरै थब थब बोहैनो बुरजा गगारो थब थब बाल्थिङा थब थब गोलैनानै ओइ नायदो नोंसोर माबा फैदों थारमाने कास्टमार फैदों दिनै बाल्टिं ले लो सोरनिबा बाल्टिं गोमाबायदों नामा ब्लू कालारनि बाल्टिं गोमादोंबा जोंनियावसो दंफैयो ब्लू कालारनि बाल्टिङा गोमाबायदों नामा खबर हरदों मा होनदों हनै थोस मा हरलाबायखो अनमारो होनबा अनोलै अननायालाय नाम गैया ओमफ्राय बेनोथ' बिदिनो सानदों आंबो अना होनफ्लायो ना मा जाखो ओंखाम संहोनो बुद्धिसो नामा बेना दे फरायगासिनो नै बयनिखौबो कमेन्ट फरायदोंना बयनिखौबो कमेन्ट फरायना ओइ नै र' आं नै खिथाहरनोसै नै नोंखौ रिल्स बानायनायखौ नै रिल्स बानायगासिनो गिद्दा गिद्दिनो गिद्दा गिद्दि रिल्स बानायगासिनो जायाफ्रामा नै कमेन्ट फरायनो बेनोथ' बारा मोनजायाबोथ'लै ओरैनोबा दामानि माथो एफा अनलायग्रा मानसिफ्रानो बाल्थिं गोमालायनायसो जानानै दं नङा होमबा बिमल पागल इउटुबार जोङो बेंगालराव दङ बेंगालरनि जयानगर 4 ब्लकआव दङ सोरबाफोर 4 ब्लक जयानगरफ्राव थायोब्ला सुटि मोनबाय बायोबा फैनो हागोन सानडेयाव जोंना सुटि मोनो
नोंथांमोनाबो जुदि सानदेआव सुटिबा फैनो हागोन आरो ना बेरायनो ओमफ्राय मा होनो आलासि जायोबा बेदरफोरखौ लाबोखानानैसो फैनांगोन आरो आलासि जानाया आगै सना आंजोंबो लोगो जादों दे लोगो जागोन गलाबी ब्रह्मआबो लोगो जागोन दे बयजोंबो लोगो जागोन जोंना लोगो जाग्रा सासेयानो दाबो रिल्स बानायखाङाखै रिल्स बानायगासिनो दा लोगो जानो थिनगोन आं दा कमेन्टखौ नायनानै हाबहैगोन र' नोंनि इउटुबावबो आं दा नै ओंखाम ओंख्रि संनायनि बिराद बेस्थ' जादों जाहोहरनो हागोन हानायालाय संना जाहोनायखौलाय मानोथो हायानो खुरनानैबो जाहोबावगोन संनानै आरो खुरनानैबो जाहोहरबावगोन जों दौनांगौबा दौनानैबो जाहोहरगोन मा जागोन जेनेबा ओंखामजों दालि ओंखामजों दालि जाहोहरगोन दे नोंथांखौबो सापर्ट होगोन दे बयखौबो सापर्ट होगोन कमेन्ट चेक खालामनानै गासिनिखौबो जोङो चेक खालामै गासिनिखौबो र' सापर्ट खालामजोबगोन आरो जइनफोर जालायनोबा आङो नै नोंथांमोननिखौ माबा होना होनोसै ब्लु होना होनोसै जइन जालायदो आरो बयबो जइन जालायलाय आखाइ गोजा फैबा जारला जागोनदां एसे बेदरफोर लाना फैबा मोजां जागोन अनजिमा ओंख्रिया संथ'वाखै नै दासो सफैदों नालाय ओंखाम संनो नागिरदोंलै आब' नै ओंखाम आं माबादोंना नै ओंखाम संबाय थानायखाय कमेन्टफोरखौ फरायनो बारा मोनाखै नोंसोरनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो थेंक इउ स' माच जेरि बसुमतारी जोंखौ जोंनि लाइभआव फैनानै सापर्ट होनायनि थाखाय आरो जोंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थानायनि थाखाय थेंक इउ अर लगायग्रोनि आं र' सावलाजोबना माथो रावबो गैलालाय जइन जालायलायबायना बयबो आं होना हरखाबायमोन दे बयबो जइन जालायलाय रावबो गैला माथो सिरियास जाबाय आं जइन जानो हायालै नोंथ' जइन जानो हायाना आं नोंनि चेनेलखौसो होदोंना नोंनि चेनेलखौसो आङो माबायाव होना होदों मानसिफोरा जेनेबा नोंनि चेनेलाव जइन जाहैयो बेबायदिसो आरो जइन जानो माने नोंथांनि चेनेलखौ सापर्ट हैनाय आरो ना आं माबा होना होखाबाय ब्लु होना होखाबाय नै नोंखौसो मोजांसिन मोनो आंबो नंगौ नामा आंबो गासिखौबो मोजां मोनखायोना नोंथांमोनखौबो मोजां मोनो गासिखौबो जोंनि बर' माने गासिबो मोजां नङा होमबा न'खरनिनो सासे बिमानिनो फिसा बायदि ओमफ्राय जों मानसिफ्रासो माने बुजिलायनानै जालायनो रोङा आरो ना नांलाय खमलाय आंहा मा जादों आंनि भिडिअ नायदो आगै माबाफोर जादों नामा आब' आं भिडिअखौ नायथाराखै रिसार्जबो गैयामोन नालाय दिनैसो सोनो हादों आरो ना मालायफोरनि ओरैनो वाइफाइ माबा माबि लाबायबायनानैसो एखमबा लाइभ फैयोमोन एखमबा भिडिअ बानायना हगारोमोन आरो ना जोंबो ओमफ्राय दा दिनैसो सोनो हानायखायसो फैदों नै जोंबो लाइभ नायनि र' चेक खालामनानै लाबोलाय खुरिया ओरैनो जायाफ्रा मा बानायलाबाय थागोन बोसोरसेयाव मोनसेल' भिडिअ हगारनो हागोन नोङो बिदिजों खामानि गैयालै आं खालामबायथ' लाइक थेंक इउ ब्र' बिमाल पागल इउटुबार ब्र' लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ थेंक इउ स' माच
लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर जों नोंथांनि चेनेलखौबो चेकआउट खालामगासिनो र' नायगासिनो जोंबो 64%आ लाइक होबाय 67%आ डिसलाइक होदों अरजाया दे मानो रायलायनो बुरैखौलाय मानो रायो बुरैखौलाय रायाखैलै आं बुंदोंसो माबा भिडिअ माबाबाय थानायखाय गैया रोङा सानसे गाहाम जायोना बेना भिडिअ मोनसे बानायनायानो बेखौसो बुंदां रायाखै रायनायालाय रायनाय होनाना बिदिखौ अननायजों ओरैनो माबा बुंनायसो होनो नङा होमबा फाग्लासो जागोनलै हौवाजों हौवा गोसोथोलायनांगौबा एसे देलायनांसिगोन होनबा ना बिउटि पार्लारफ्रावसो थांलायबावनांसिगोन होमबासो गोसोथोजागोन आंखौसो गोसोथोबाय होनबा आंखौसो गोसोथोयो आयु जारला जागोनलै आंनो थागासिनोखा थानायालाय दा गोसोथोनोल' नाङा आरो गोसोथोदों होननाय खोनाबाथाय एकदम हिन्जावा बाब्राब बाब्राब गाबबाय थागोन बे दानो दे कमेन्ट खालामहरदो दे माथो कमेन्टआनो सिरि जाथारबाय थाब थाब कमेन्ट खालामबानो थाब थाब रिप्लाइबो मोनगोन बाब सना सोलायलायथारदों माथो सना खेरा सोलायलायथारदों मालाय जोंना दाखालि फेसबुकआव सिखा लानानै बबेखा नालिखौ रायनाय दा आंहासो भाइराल जाबाय नायदो आगै ए बोरै जाखो आब' मालायनि माबाखौलाय बोरैथो सिखा लानानै माबा रायामोन नोंलाय बोरैबा जाबाय नामा ओमफ्राय दा भाइराल जाबाय नामा थुलुंगा बर' बाजैखौ खिथा माबार होनदों र' खिथानि आङो बे सिखा लानानै माबानाय भिडिअखौ इउटुबाव नुवाखै फेसबुकआवसो नुदों आरोना सोरबा सासेया हगारना होदों दे भाइराल जादों मोजाङानो जादों सिखा लानायखौसो आंनिखौबो साबसक्राइब खालाम दे खालामगोन आदा बाजैखौ बिदिसो अननांगौ गोबां मावथि मोनसुला नाङो थेंक इउ खर' देरगोन बाराबो बुंहरनो नाङा खर' देरबा आरो हिन्जावफोरखौ माबानो हायाना खर'आव बांद्रायबो गोजौआव थिखोना लाजाया नुवाखै आं ओंखाम ओंख्रि संनायनि गावहा मिनि माबा खालामलागासिनो हनै रिल्ससो बानायगासिनो जायाफ्रा माने बिउटि अलेन आंनिखौ साबसक्राइब खालामनो दे बयबो साबसक्राइब खालामहरलायलाय बिनिखौबो आं खालामना हरगासिनो नै ब्लु मार्क होना हरनि सरि माबासो होफ्लांदों ब्लु मार्क होना हरबाय आं बिनिखौबो साबसक्राइब खालामना हरलायदो बयबो मा होनांगौ मा होफ्लांना हरदों सिखा लानायखौथ' नुदोंमोनलै आं बिरादनो खारजागोनबो बुरैजों खारालै खारगौबा सानबाबो खारा माथो खारनो थिनबाबो खारा आरोना दाबायदियाव होखारबायबाबो खारनाय नङा नामा बियो ना खारगोन खारफानोबो हागौथ' आरो खामा दावरावथारलै आंना नै बोरै जाखोरा ओंखारना दिनलाय र' दे दावरावथार र' खोनाथ'वाखै र' दावरावथार
खामा मोनबाय आरो ना खामा मोनबाय दे एबाराव गोसोबादि कमेन्ट खालामदो रायलायनि इउटुबावबो नै बेलाय आंना रिल्सआ एनिथिं एमजे नि भिडिअ नाय होनबानो नुगोन आच्छा होमबालाय एनिथिं एमजे नियावसो हगारदों ना नायो नायनायालाय जों बिसिनिखौबो नायबाय थायो सानैबो नायो बोरायबो बुरैबो जों नायखायो बिनिखौबो बयनिखौबो नायखायो जों नायनायालाय मा ओंख्रि हा औ ओंख्रिया संथ'वाखै मा संनांगौ जाखो संगोन आरोना र' लासैनो संगोन सिगाङाव नोंथांमोनजों गासैजोंबो रायलायग्रोनि लाबो जाबायबा आङो नै कमेन्ट चेक खालामनि बयनिखौबो चेक खालामनानै साबस्क्राइब हरलायनांगौ नै कमेन्टआव गोबां मानसियानो दाबो माबायाव जइन जाफैनो हायाखै खोमा लाइभफ्राव फैथ'वाखै दासिमबो दामानि ओरैबायदि दावराव होनबाना नोंनो दे लाइभआवथ' आंनो थागोन दे नोंथांमोना कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय कमेन्ट खालामबाय थाबानो मोजां मोनो ना रायलायनो इन्टारेस्टबो जायो एसे इन्टारेस्ट कमेन्ट खालामबानो इन्टारेस्ट जोंबो रायलायनो मोजां मोनो आरो ना ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहार जाबाय हे आइथिङा हरै हर फुरायावरा ओंख्रि संहैदो दे आं ओंखाम संना होखाबाय आलाय आङो मानसिफोरखौ लाइभआव लिंहरनि लाइभआव फैद' रायलायनो होननानै दहायसो बिराद गोबां फैदोंमोन नै दा एसे खमायबाय आंखौबो रिल्स बानायनो नायनो थिनदों नामा फैगौ बोथोरा दामानि गरमथार नै माबा नायनो थिनदों मा होनोमोनलाय गलापी ब्रह्म ब्लगआ सिखा लानानै माबादोंमोननो सोरखौबा नालिमोननि भिडिअखौ साबस्क्राइबार बांनायनि माबाया बिराद माबा दङलै मा होनो इउटुब माने भिडिअ हगारनायनिबो टाइमिंस दङ जोंनियाबा दाना बारा जाला टाइमिंसआनो चेन्ज जाबाय जोङो सिगाङाव 9:30 हगारोमोन टाइमा बोरै सोलायखो जोंनिया दा 11टा 12टा हरनि 12टा गाहामावसो बिदि फैग्रा जाबाय लाइभफ्रावबाबो माने आरो ओरैनो नर्माल भिडिअ हगारबाबो हगारनायनि टाइमिंसआ मोननै थायो नालाय एखमबा भाइराल जानायनि टाइमा मोननै थायो संसार जानायाथ' बिदिनो अनलायना जानांगौ माथो अनलायना जानायावबो बारा जायो एखमबा नङा होमबा माथो दाथ' ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुखादों होनबा बेसेबां अनलायना जाग्रा मानसिफ्रानो मा जालायदों बुंनो हाया आरो मानसिनाव मा जायो लाइफआव एखमबा थाबायनाय समावबो गाब्र'यो नालाय हाखरफ्राव बेबायदिनो जायो मोजां लामाजों थाबायलांनो सानो नाथाय खालामग्राया खालामहरोबालाय माथो खालामनो ना अके जोंथ' नाजागासिनो भिडिअफोरखौ बानायनो दा मा जोंना प्रब्लेमा बेनोदि जोंना गंसे मबाइला दा जाथ'वा नालाय बारा मोजां केमेराया बेक साइडनि केमेरा जाया आरो दा सेल्फिजोंल' नोंथांमोना नुदोंना जोंखौ लाइभ भिडिअ खालामनायखाय सेल्फिजों खालामबाय थानो हादों ओमफ्राय बेक केमेराजों थाङोब्ला जाया आरो बारा आंबो नुदों गोबाङानो खालि जोंनि बर'आल' माने गोजानाव सोरजोंबा हौवाजों खारफालांनायनो सोरजोंबा माबा बिदिनो गाज्रि भिडिअ बेफोरबायदिखौ जोंनि बर'खौल' नुयो आरो बांसिन बिराद लाजिं सिं जायो मा होननो ना बर'नावनो दं बांसिन बर'फ्रानो बुजिलायनोबो रोङा दावराव दावसि गावजों गावनो दावराव दावसिया बारा बर'नाव
आंबा दासो सानबाय थायो आंखौ बर'आव जोनोम हरालासिनो दस्रा हारसाफ्राव जोनोम होबानो जायोमोन साननानै बेफोर साबसिन जागौमोनदां होननानै ना गावखौनो गाव लाजिनाय मोनसे माथो फेसबुक खुलिदावनो हाला इउटुबफ्राव नायबाबो सानसेयावनो सानसे सोर सोरनि गोदान गोदान भाइरेल जानाय नायनो ना रिप्लाइ होनांगौ रिप्लाइ होगासिनोखाना नै गावहा थाब थाब रिप्लाइ होनांगौ रिप्लाइ होगासिनोखा नै बयनिखौबो रिप्लाइ होगासिनोखाना लाइभआव थुबानो जाबाय आंसिनि नानि जाथाय जानायनि फरायनो लोगो दंलाबाय थेंक इउ स' माच आब' नोंथांनि कमेन्टखौ जों नायबाय थाखायोमोन नुबाय थाखायोमोन जों हरलाय बे मबाइला बानायखांबाय होनदो सोलायनांसिगोनथ' आरो बर' भाषाखौ एसे सोलायनांसिगोन आं होनबासो रोङा दुनियानि जाम्बिल'खा बर' भाषाखौ सोलायबासो जाखासिगोन हेल' हेल' बर' ब्लग हेल' हाय ब्र' जोंनिखौलाय माथो होनबावनो गलापि आब' बिराद खस्थ' आरोना दासिमबो खस्थ' दासिमावबो बे खस्थ'आनो जोङो माने जोंनि लाइफआव बेनोसै आरो होमबाबो एसे थानो नाजागोन सोलायनो नाजागोन गोसो खुसियै थानो सोरबा सासे जौगानो सानोब्ला जोंनियावबो माबा दं नालाय ना जौगानो थाङोब्ला सोरबा नाख्रेबग्रा दङ जोंनि बर'नियालाय बिदिनोखासैना सोरनिबा मोजां जानायखौ सोरबा नायनो हाया मा नाममोनलाय गलापि ब्रह्म ब्लग कमेन्टखौ चेक खालामनानै आङो नै साबसक्राइब खालामना होलायनायसै दासो खावब्लि सोमब्ले फैदों होनदो नै जोंना दासो सावथाल हिनजावा फैदों सोमब्ले मेदाम सावथाल हिनजाव फैलायबाय जोंनि गामिखौ सोंहरदों नै मा गामि मोनलाय नोंस्रा होनो जोंनिया दा सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय मा होनो हादानावसो बे जि जोंना हादाना दाखालि होजादोंमोन ना बेसो आरोना सोरनाव फैखो मा होनदों आंबो नालिनि सिखा लाना रायदोंमोन नोङो गाज्रि गाज्रि माबानायखाय मोजां नायब्रा कमेन्टखौ फरायनो दाख्लैनिया आं नायखादोंमोन ना फेसबुकआव नुदों आङो मबाइलखौथ' बारा इउज खालामनो मोना नालाय बेखायनो मोनायावल' नायनो मोनो आरो आंबो बेंटल सेरफांगुरिनि ब्र' होमबालाय जोंनिजों खाथिखाना बिमल इउटुबार आच्छा गलापि बर' बेंटलनि ब्रह्म बेंटल सेरफांगुरि आच्छा सेरफांगुरिनि गलापि ब्रह्म ब्लग माथो ओंखाम जालाबाय मा होनोमोनलाय बेयो बिमल फाग्ला इउटुबारनो सोरबा बिदि माबाना लायो फाग्ला होनबा एसे असाइस खोनायोना ने आंहा गगा मोननायनि गाराङानो एसे दस्रा जाथारदों सारनावसो जादोंमोन जोंना दाख्लिहाय दाना आंनावसो बारदेनानै फैबाय सारना गाबाय आरो दानिया आंनाव जाबाय दाना भाइरेल जानाय सिखा लानायनियाथ' माबा माइ हानो थांनायावहाय लानायमोन नामा बे सिखा लानानै भिडिअ बानायनाया नै बेनोमोन नै नोंनिया चेनेला जोंना लाइटआ साबसक्राइब खालाम जों मोदानदों लाइटआ मोदानदों नै साबसक्राइब खालामना हरनोसै आं नै साबसक्राइब खालामना हरबाय सोलिबावबायसो नै भिडिअआनो मा ओंख्रि संनांगौ साबसक्राइब जाखो खालामबाय नै बियो जोंनि सेकेन्ड चेनेल दे हायोबा आब' नोंबो जोंनि चेनेलखौ बे सेकेन्ड चेनेलखौ भिडिअखौनो हगारनाय जाया सेकेन्ड साबसक्राइब चेनेलबाबो खालामना एकदमबारे हरफिनदो आरो टाइमखौनो मोना ने आं दिनैल' नै एसे थाब गबोदों आरो जोंना आं नोंथांनो लिरना हरगासिनो दं साबसक्राइब दन होनानै दिनैहाय बेना थाब गबोनायखाय आंनाबो दिनैहाय आंना 8थायावनो जायो आरो होमबाबो बेखौ माबा सैमा फाग्लि बायदि नेहैबाय थानांगौना आङो जोंना बे सुजाता कुइन नामजों दे सेकेन्ड चेनेला नोङा भिडिअखौनो बानायनायानो जाया आंना ओरैनो थाबाय थानो खामानियाव मबाइल थुनो मोनो होमबाबो आं बारा इउज खालामा आरोना दा एसे गोदान सोदान नालाय नै मा होनदों फागोल इउटुबार माने रावखौबो गियानो आच्छा
मोजां दे गिनो नाङा गिनायखौ लानानै दावगानो हाया गिनायखौ लानानै दावगानो हाया आरोना ने पागल इउटुबार आच्छा मोजां दंना दायो एकदमबारे गुदफुङानो टाइट मोनगासिनो आंना जाथाराखै दिनै मोनाबा रासिन जायो नायहैबाय दे गलापि आब' नों खमायनायनिफ्राय खमायलांबायसो माबा खैथा जाखोमोनलाय फैदोंमोन 9टा जाबाय दिनै टाइमा दासो सफैनानै ओंखाम संनानै जायोमोन जोङो फैबा दिनैहाय ओंखाम मोनखांबाय ओंख्रि संनोसै दायो मा मैगं लाबोदोंमोनलाय जोङो आलुल'सो जाबा दाजा आलु मटर लाबोदों आरो जोङो जाबा दाजा बेनोसै ओंख्रिया जोंना बेसे जानो आलु माबाने मा ओंख्रि बाजै सना संथ'वाखैलै ओंख्रियानो आं संनोसै दाना बेहा ओंखाम संखांबाय आं ओंखाम संखाबाय आरो जि सुबावनांगौ दंबावोसो आंना आयै खामानि सानाव पागल इउटुबार आदा नोंनिखौबो आं साबसक्राइब खालामना हरनोसै नोंनिया दा 52 आं साबसक्राइब खालामबाय बेल आइकनखौबो नोंनिखौ अलाव होनानै होबाय नायनो हागोन नोंथाङा नोंनिया दा मोजां 53 जाबाय ना नायदो केरेलायावसो दं आच्छा केरेलायाव दं जइन जालायलायना बयबो साबसक्राइब खालामना होलाय बर'जों बर' केरेलायाव आच्छा मा खामानि बिमल बेवाइ बोरैबा नुफ्लांबायोबा माबासो जागोन खोमा मा होनोमोनलाय बिदिखौ नै आंहा हाय होनहरबाय बाय बाय होनहरबायसो बे आंनि सेकेन्ड चेनेल बेयो जोंनि सेकेन्ड चेनेलनि दा कमेन्ट खालामगासिनो बाय बाय माबा स्टार हरनाया बेयो जोंनि मोनसे बाव आरो भिडिअखौनो हगारनाय जाया ने गोबावथारसै हगारनो मोनिया टाइमखौनो मोना एकदमबारे फुङाव थांबाथाय 9टा 9:30बासो मोनफैयो रुमावनो बासन्ता बर' मा खबर नुदों जों बिराद मोजां जोङो दा बिराद मोजाङै दं आरोना सानैबो मिनि खुसि रंजा खुसि सानैबो एकदम बिराद मोजाङै दं ओंख्रि संहैनोसै बिजों रायलायबाय थादो नोंथांमोनाल' खिथाहरदो नोंथांमोना माबोरै दं नोंथांमोननि अननायाव जोंबो मोजाङैनो दङ बिराद मोजाङैनो दङ दा नोंथांमोनादि बिराद मोजां जोंखौ सिगाङाव बिराद सापर्ट होदोंमोन ना बिराद मोजाङै इन्टारलकनि खामानि मिस्ट्रि मावो ड्राइभारबो दा गारि सालायथ'वाखै दे जिखुनु खामानियानो मावा मोजाङानो नङा होमबा जायखिया थांनानै थानो थाखाय मोनसे खामानिखौथ' मावखानांसिगोन ना थैजासिमाव जोंबो बिदिनो खस्थ' मस्थ' दं खम सम सेलारियावनो मावगासिनो दं माथो खालामनो उफाय गैया खामानि मोजांफोरखौ मोना नालाय ना खामानि मोजां मोनबाथ' जोंबो दस्रा खामानियाव मावसिगौमोन आरो दा आरो माथो होननो न'आव माला थांगोन फैनायानो बावाखै जोङो माला थांनो दानो थांथ'नो हाया आरोना थांगोन र' सानसे समाव गैयाबाबो जोङो 6-7 माससो थानो सानदों आरो गलापि ब्रह्म आब'आ बुंहरदों बिदिनो गुबुनखौ गोसो सिङाव लाना सानैजों अनलायनानै था माथो खालामबावनो आब' साननानै थानांसिगोन बेफोरबायदिनो एखमबा दाबो एकदम गोसोफ्रा मोजां मोना आरोना फुराना बिदिनो फटकफोरखौ नायफ्लांबायबाथाय थानो हाया एखमबा हारसिं थाबाथाय बोरैबा मोनो मा होनो ओंखाम जाबायना आदा बासन्ता बर' जाथ'वाखै दाबो थांथ'ला जों फैनायानो बावाखैना दानो थांनानै माथो लाब दासो 2 मास जाबोदों जोंनाव दा थाइसे थाखायानो गैजेना जोङो ना सानै मावदोंबाबो ओरैनो बेखारसो गैया आरो नै दाखालि सिगाङाव मावदोंमोन खामानिया पारमानेन्ट नङैनि बियो
गावसोरनो बादा होखादों फैथ'नांला होननानै बे बानायाव पारमानेन्ट नङियाव देवालिनि लादोंमोन नालाय खामानि मावनो मोनफिनाखैमोन आरो आंल' मावगासिनोमोन आंनियाबोथ' हारसिं जाजोबा ना ओरै रुम भारानि होनांगौ जानायनि मानायनि बावनो थांजोबो ओमफ्राय फैसानि महरखौथ' जों नुनायल' जाखायो बाखि मानसिफोरनो होनांगौआनो थोआ आरो बुंनानै लानायसो जायोना खिथाना लानायसो जायो गोबां दाहार दङ मा होनो मोनसे हा मोजां गैया थानो थाखाय पारमानेन्ट हा गैया जोंनाव दा ओरैनो हादान हायावसो थादों जुदि होखारफिनबाय बायोबाथ' गैया जोंनिया दा आंनिया मोनो माने रुमनिजों माजों हमना लानानै दा 14,000 मोनो आरो 14,000आव गासिबो जोंनिनो गोजा जानाय थानाय रुम जोंनि गोजा होमबा बेसेबां थायो 10,000ल'सो थायोना 10,000आ मालाय बहाथो थोनो जानायाव हमना लादो नोङो जानायाव मासाव 3,000 जानाय मानायावनो गोबां थांखायो फैसानि महरखौ जों ओरैनो नायनायल' जायो आरोना दिनै बेसेबां मोनदों होननानै बे मासाव बेसेबां फैखो बेखौल' नुनाय जायो ओमफ्राय मासै मास हरदो आरो सुख'यै बेसे गोबावसिम सुख'नो हायो बेनि उनावसो जोङो न'आव थांनायनि टारगेटआ जागोन आरो गैयाबाबो जोंनो लानाय फैसाफोरखौ सुख'जोबनो थाखाय बोसोरथामसो नांगोनदां होमबासो सुख'नो हागोन आंबो बिहावनावसो थायो भाइ आंना जोबोद गाहाय थाखोनि मानसिया माथो होननो बयनाबो बिदिनो आदा एकदम दे आब' थेंक इउ लाइफआव गोबाव सम थाफैनायनि थाखाय हेफाजाब होफैनायनि थाखाय माब्लाबा समाव फैफिनलायदोलाय आरो लाइफफ्राव बाय बाय दे नोंहा बिदिनोलै नोंहा दे जेन'बा बिहावनाव थाहैनो हाबाय जोंनाथ' बेबायदि बिहावनाबो बिदिनो एखे जोंनाव जेरै बिहावनावबो बिदिनो एखे नोंनाथ' 800 मोनोबा मोजाङानो ना दिनावनो 800 मोनोबा गैयाबाबो नोङो गोबां थाखा मोनो होनबालाय 16-17,000 20,000सोखौ लाखिनो हायो होनबाथ' जोंना हनै 400 हाजिरायावनो माबायदि थैथाबगासिनो जोङो 20,000 गाहाम 30,000 गाहाम नोंसिनाथ' गोबाङानो मोनो माथो होनबा ना जोंहा गैया बिदि बिराद खम आरो खम जादों माथो लाइफआव मानसि फैनायालाय हरफ्राव माने उन्दुनायनि टाइमबो जाबाय नालाय 10ता 12ता जाबाय जिखुनु जाया दिनै मोजां मोनदों आरो बयजोंबो रायलायनानै गोसोनि खोथाफोरखौ खिथानो मोननानै साननाय हनायफ्रा एसे जाफुंगोन बायदि मोनदों नङा होमबा ओंखाम जानायनि टाइम जाबाय जोंहाबा नै दासो संगासिनो दङ दासो मैगं हागासिनो नै हानानै संनांगौ दङ गाबोनलाय सानसे सुथि आरो गाबोन सुथि आराम थानोसैलाय गाबोनफोरबो आरो हायोबा जोङो लाइभ फैनोसै भिडिअफोरखौथ' एसे आसा खम लाइभफोरबो फैनो हागोन आरो जिरि बसुमतारी ओंखामखौनो जाला नामा आदा बाजै नोंसोरलाय उखैला नामा उखैदों ओंखामालाय उखैदों हागासिनो दं दासो मैगं हागासिनो दं नै मैगङानो दासो हागासिनो दं संनो नागिरदों दासो गना फैनानै
डिउटि गना फैनायानो बावाखैना सानैबो दासो गना फैखादों मोनायावथ' 11था जालायलायो जानायानो एखमबा 11था 12था जागुलायो आरो दिनै एसे थाब जाबावनोसैसो नै नङाबाथ' दिनैहाय एसे थाब जाबावनोसै दिनै माने होनबा सानैनाबो थाब गबोनाय जाबायना आंनाबो थाब गबोबाय बेनाबो थाब गबोबाय नङाबाथ' एकदम बिराद गोबाव जायो दा गाबोन खामानि गैया नामा भाई खामानि गैया गाबोनहाय बन्द'सो हिनजावना दङ आंना गैया आरो बिसिना माने आंनि हिनजावनिया सुटि मोना आरो लानो गोसोब्ला सोंनानैसो लानांगौ बिनि सुटि लानायनि फैसाखौ दाना सानसे एबा साननै लानो हागोन बेफोरबायदि आरो बहाबा थांनो बा बहाबा बेरायहैनो बेफोरनि थाखाय लानो हायो आरो ना ओमफ्राय दा ओरैनो सुटि लालाबायनो मोना आरो सप्ता बिसिना सुटि थाया बन्द' थाया बिसिनि दखाना ओमफ्राय बिनिखौ फैसाखौ बारा होगोन होनदों आरो जे सुटि लायोब्ला फैसाया खम नालाय बिनिखौ बारा होगोन होनदों फेसबुक गैया नामा दङ बा खोन्था हरलाय फेसबुक पेजआबो जोंना बेनो सुजाता बड' ब्लगआनो थांनानै सार्च खालामनानै नायबानो जाबाय सुजाता बड' ब्लग ओमफ्राय सुजाता कुइन आं र' नोंथांमोननो लिंकखौ होना होनि थांनानै फल' खालामलायहैबानो जाबाय दै मोननैनिखौबो लिंकखौ आं हरगासिनो दं र' शेयार खालामना होनि बेयाव थांनानै नोंथांमोना फल' खालामलायहैबानो जाबाय नैबे आं दा शेयार खालामदों नै मोनसे बेखौ थांनानै नाय बेखौ हिन्जाव सालायो बे हिन्जावनि ओमफ्राय दा आंनिखौ आं हरगासिनो दं र' दा हरनाया हिन्जावनि दै हिन्जावा बेखौ सालायो आरो ओमफ्राय आंनिया जे आंनि चेनेला इउटुबाव जे चेनेल बेनोखा आंनिया नैबे आंनिनो हरगासिनो दं दै नैबे आं सालायग्रानि फल' खालामना लाहैबानो जाबाय मोननैखौबो जोंबो सानदेआव जोंबो मावखाया जोंना सुटिखा नालाय फैबाय दे फल' खालामलायहैदो थांनानै लिंकखौ हरजोबखाबा बयबो फल' खालामलायहैदो लोगोफोर बेनो जोंनि फेसबुक आरो मोननैखौबो आं हरखाबाय मोननैखौबो थांनानै फल' खालामलायहैबानो जाबाय फल'वारानो गैथारा जोंना ओरैबा एसेल' नोंथांमोन सापर्ट हरबासो एसे जासिगोन सानैल'सै माथो सोर सानैल'सै रावबो गैला माथो सासेल'सै नामा बिमल भाई दा खालामगोनब्रा दा लाइभ नायनांगौ ना दे नङा ओरैनो फल' खालामनानैबो लाइभआव फैफिननो हायोना फल' खालामदो ओमफ्राय लाइभआव फैफिनदो आरो जोंनिया बेनो फेसबुक पेजआबो ओमफ्राय जिखुनु मोनसे सार्च खालामबानो नुखायो आरो जोंनि भिडिअफ्रावबो ओमफ्राय नुखागोन आरो भिडिअनि बे थाम्बनेइलाव नायबानो नुखागोन थाम्बनेइलाव जों अलरेडि होजोबखायो कन्टेक्ट नाम्बार होन मा नाम्बार होन जोंनिया थाम्बनेइलावनो थाजोबखायो आरो जोंनि कन्टेक्ट नाम्बार नांगौबा थाम्बनेइलाव थांदो थाम्बनेइलाव थांनानै लाहैनो हागोन आरो कन्टेक्टफोर खालामनांगौ दङबा देनां आसामाव थांबा लोगो हमगोन दे आसामाव थांबा कन्टेक्ट लालायबानो जाबाय बेरायफैलायबानो जाबाय ना जोंनि हादानफोरखौ नायहैलायबानो जाबाय माबायदि जोंनि हादाना रानख्राव रानसि आरो हादान
दे खालामगासिनो दं बोदोर इडिट आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होनदों दे फंबाय खालामगासिनो दं नै आङो नोंथांनिखौबो ब्लु होना होनोसै ब्लु होनानै नैबे जोंनि मोनसे मबाइलजों साबस्क्राइब खालामना हरगासिनो दे आरो बेक खालामहरफिनबानो जाबाय बेयो जोंनि सेकेन्ड चेनेल नैबे मबाइल गंसेया बोदोर इडिट इडिट चेट दा नोंथांनिया दङ साबस्क्राइबारा 456 दङ 457 खालामहरबाय दे आं बेल आइकनखौबो दाबायना हरबाय आं दे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दाबायना हरबाय नोंथाङा नै सर्ट भिडिअ हगारबाय थायो दे मोजाङानो सर्ट भिडिअ हगार हायोबा आरो ब्लग भिडिअफोर लाबोबानो जाबाय आंहाबो हा लाहैनांगौ हा बायनो हाथ'वाखै दे हागोन दे लासैनो गोदान चेनेल साबस्क्राइब खालाम दे आदा दे नोंथांनि चेनेलखौबो खालामगासिनो दं नोंनि चेनेलखौ आङो ब्लु होग्रोनि ब्लु होबाय ब्लु होनानै दा आङो नै नोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनोसै बयनिखौबो साबस्क्राइब खालामगोन दिनै बयनिखौबो साबस्क्राइब खालामगोन दे शेयार खालामदो लाइक खालामनानैल' होदो दे बयनिखौबो साबस्क्राइब खालामगोन दिनै जाहाथे बयबो जौगालांनो हायो नङा होमबा थांगासिनो आं नै चेनेलाव थांबाय 100 माबा दङ 22 जन दङ 123 जन खालामहरबाय बेल आइकनखौबो दाबायना हरबाय दे गोदान भिडिअ होबाय लोगोफोर अननानै नायदो दे नायगोन दे एबाराव फैबानो नायबाय थागोन मोजाङानो दे भिडिअफोरखौ मोजां खालामलांबाय थाबानो जाबाय केरेलानि थांनानै भिडिअ लाबोगोन एसे बुंना होदो बिमल पागल इउटुबारा नै एसे गावनि चेनेलखौबो बुंनानै होनो थिनदों बिथाङा केरेलानि सागरनि भिडिअफोर माबाफोर बानायनानै लाबोगोन मोजां भिडिअ मोनगोन बिथांनियावबो लाइक खालामनानै बिनिखौबो बिनि चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामना हैलायबानो जाबाय दे अलरेडि ब्लु होखानाय दङ मोजां भिडिअ लाबोबाय था दे आदा नोंबो जोंबो नायगोन दाथ' साबस्क्राइबबो खालामखालायबाय नङा होमबा जोंनियाव बेल आइकन फैब्लानो जों नायखायो बयनिबो भिडिअखौ जों नायजोबखायो आरोना बयनिबो भिडिअखौ जों नायजोबखायो जों बर' माबायाव थांगासिनो दङ मा होनो इन्टारनेशनेल पार्कआव थांगासिनो दं इन्टारनेशनेल पार्कआव थांनाय जाबा मोसा मुफुर लख्रा नायना फैनि खानायाबो लावबाय सिनजानांसिगौलाय सिनजायो नामा नै बावबो सोरनिबा लाइभ नुदोंमोन आङो जोंबो नै गंसे मबाइलाव गुबुनफोरनि लाइभसो नायनो नागिरगासिनो आरोना संजुमि बे माथो सिरि जाखो कमेन्ट खालामलायदोलाय दे मा ओंख्रि संखो बेवहायलाय संबाय नै मा होनो आदा मा संखो नों आलुजों मटरल' जेबो गैया ओंख्रियानो बेखौल' लाबोनो हाखादों माने दाम गोसाना ओरैबायदि दाम गोसा नोंथांमोनाथ' मिथिखागौ गोजान जायगायाव थानाय जानो हाया होननानै जोंनि आसामावनो माबायदि जाबाय आरो ओरैथ' बुंनाङा जानायनिफ्राय जायैआनो साबसिन बानलु लाबोनानै बेखौनो सिफ्लेनानै जाबाय था ओंख्रिजों बेनो बेस्ट आरो दा सामब्रामानो 100 थाखा केजिबालाय मा जानो ना 100 थाखा सामब्राम सोरबा जानो हागोन ना लाबोसाबबाय ओरैनो उफाय गैयाना लाबोबाय जाबाय नै दा
बेखौनो उफाय गैया बायनानै जानांगौ दासो संगासिनो आरो मोनथ'वाखै खेबसे खेवहरनो खोनायाखै खेबसे खेवहरना खोरखि खेवा मा खेवा जुमायजोब्बाय नै माला माला केरेलायाव मैगं दामा डेन्जार दामा 380 केजि बयलारा 99ल' बिराद खम होनब्लाथ' जोंनियावथ' ओरैबायदि दामजों थानायाव जानोनो हाया आरोना अयथासार होनोब्ला अयथासारनो दे नोंसिनानो मोजां खालि बेदरल' जानाया केजि 99नि मोन्दों गोसोबायदि जानो हायोना जोंनियाथ' बेबायदि जानो हाया आरो हैद खालामबायलै नोङो दिनैलाय माथो मानसियालाय एफा खम जादों एखमबा गोबाङानो जायोमोन दिनै खम जानाय मोनथारदों जोंनिया सेकेन्ड चेनेलाबो मानाथै जाहां आरो जाथ'वाखै दाबो सिगां समाव बिराद माबायोमोन ना जोंनियावबो भिडिअ मानसि जायोमोन आरो दा एसे खमायबाय गथासो फानो दाननानै फानो बेदर फाननायनि सिस्टेमानो बिदिनो बोरैथाय जोंनियाव गोदाना फानो आरो हरै गथाबाथ' मोजाङानो जोंनियाव गोदानासो फानजोबो गासिबो जोंनियाव गासिबो गोदानानै फानजोबो ना फिसा गोदानानै हरो मा होनो मैसो बेदरफोरखौनो मोनजाया अमाफोरलाय मोनोना मोना जोंनाथ' अमा जानोबा बिराद गोजानाव थांनांगौ औ नंगौ ना हर जाबाय आसामनि मानसिफ्राथ' दा गैखाला दा जिखुनु बायहेरायाव थाग्रा बेफोरसो नायखायो नङा होमबा आरो जोंनिथिंजाय बिराद गोजाङोना आरो जोंना भुटान खाथियाव नालाय बिराद गोजाङो आरो भुटान खाथियावखायनो बिनानाव आंबो लोगो खालामबाय दे थेंक इउ आब' गलापि बिथाङाथ' दा गैला खोमा दाथ' बयबो उन्दुनायनि ना जोंनिथिंलाय थान्दानि बयबो थाब उन्दुयो जों दा गोजानाव थानानैसो थाल मोना नालाय जोंनियावथ' नै दा जों थानायावथ' गोजांनायानो गैयाना ओरैबायदि खम गस्लाफोरखौनो गाननांलाया माथो आसामावबा दा बिदि थानो हाबावनो आरो जोंनियावथ' भुटानजों नांजाबनाय एकदम बिराद गोजांनाय होनोब्ला बुंनो नाङा आरो ओरैबायदि गोजांनाय हेभि गोजांखायो अमा मोनो मोननाया जोबोद गोजानावथ' बारा 500 नांगौ आयौ जोङो साइकेलजों थांनानै लायो जोङो एखमबा थाबायलाङो जों फुङाव थांनानै मोनायावसो मोनजाफैलायो बेफोरबायदिखा बिराद गोजान थांनांगौ उफाय गैया एखमबा जानो लुगैबा थांनांगौ ना अमाबाबो ओरैना जोंनि आसामनि बायदि नङा आरो एकदम बिराद मोनामो जानो हाया रुग्रोनांलायगौ रुखांनानैसो जानांगौ आरो दा ओरै जोंना लोगोफोर न'आव थाङा दं बिसिनाव अमा बेदर गोरानफोर लाबोनो थिनहरफानांगौ आरो ना गोरानफोर बिराद जानो लुबैगासिनो आरो नारजिफोर आं इलेक्सनाव थांगोन भाइ दे थांदो
इलेक्सनखौनो दाबो खनसेल' थुनो मोननायनि जोङो इलेक्सन होबाबो खामानि गैया इलेक्सन होबाबो खामानि गैयालै आङो ओंखायनो बारा इलेक्सनफोरखौबो बारा गोसो होला जोंजों ट्रेनाव रायलायबोनाय दाबो खनसे रायलायनो नामा खर'आ इलेक्सनफोरखौनो होबाबो माथो नायफिनजाया रावजोंबो जोंनि जानायाव जोंनि नानिनि लोमजानायाव ओरैबायदि थाङै थाङै बयनावबो खुलुमनानै बिदों जों रावनावबो मोनाखै नाथाय जों पाब्लिकनिफ्रायसो मोनदों आरो पाब्लिकआ जोंखौ गोबां अनदों गोबां सापर्ट होदों बिनि थाखाय जोङो एकदम रोजा रोजा साबायखर हरो आरो बयखौबो फनबो हरफिननो मोना नाम्बारबो दंबाय बायो दाबो नाथाय जोंखौ जा सापर्ट खालामदोंमोन बिथांमोनखौ जों दा सापर्ट होफिननो हायाखै आरो फनफोरबो खालामफिननाय जायाखै जों रायज्लायहरफिननोबो मोना जोङो दा खामानि मावो नालाय दे मोजाङानो जेरावखि थाया न'फोर मोनबानो जाबायना जेरावखि थाया गंसे न' मोनबानो जाबाय जोंहाबो मोनदोंमोन सिगां समाव मोननायालाय बेखौबो फाननांदोंसो माथो गासिखौबो फानजोबखादों आरोना फाननानै केकनिखौल' फाननो बाखि थादों बेखौबो सानबावबायसोमोन आं केकनिखौबो फानबावनोसै नामा होननानै फैसाफोर थोआबा जुदि नांथारगौ जायोबा फाननांगौमोनबो उफाय गैयामोन नङा होमबा नांथारगौ जायोबाथ' केकनिखौबो फाननांगौ जागौमोन आरो मालाय लांनांगौआनो थाब लाना थांबाय नङा होमबा नङाब्लाथ' आरो जाबावगौसोमोन माथो खालामनो जोंबो सानसे समाव थांगोन आरोना पाबजि गेलेयाखै मेसेज फैनाय माने मेसेजआनो बिदि फैबाय थायो आरो मेसेजनि माबाया बिदि पाबजिनि बे माबाखौ होनानै दोनदों नालाय आङो बिनिनो गगा मोनगुलायबायलै बिनि ओंख्रि संनाया बोरै संखोरा गगासो मोनगुलायबाय माथो गगा मोनलायनाय ओंख्रि संखो नोंलाय दुखुफोरखौनो सानबाबो सानख'लायनो हाला माथो खालामबावनो दुखुआनो दुखु होननायानो गैया खोमा ना जोंनियाव लिरनायावनो सुखुखौनो मोनाखै आं माथो खालि दुखुखौल' नुजानाय मोनबाय आं बोरै जाखो बे माबायाव जोंनो दुखुखौल' हरदों ना मा जाखो जोंबो सानसे थांबाबो सम दंब्रा फंबाय बेबायदिखौ एसे बोरैबा बेखौथ' मिथिगौ माथो बुंबावनो थांनांगौआलाय जों बयबो थांनांगौ नाथाय जोंहा जेसेबां थानांगौ बेसिमखौ जों थानो हाबाय नङा होमबा जोंबो दाबो टाइम जायाखै जोंबो दा अबथिरा थाङोबा गुबुन मानसिफ्रा बिराद माबागोन आरोना जोंनि थाखाय दुखु मोनगोन बेखौथ' जोंबो मिथिगौ आरो ओमफ्राय दा माथो होननो उन्दै समावनो थांबाय मालाय थांनांगौआनो बिदिनोबालाय जेरै फैदों उन्दैनो थांफिनबाय मालाय खायसेखौ बिदिनो आरो बिमा बिफाफोरखौल' दुखु होनो फैयोना नाया नङा नायबाय माथो होनबावनो हागौमानिखौ जों नायदोंआनो आरो
नायाखैबा मोनसे खोथामोन मोनबाय लाबोदो जानोसै ए सुखांथ'वाखै गामसाबो खारनो मा दोनदों नोंलाय हर गेजेरावनो जि सुबावबायलै बियो बेसे गोबाव थाबावगोन बाय थागोन दसे नै टाइम जाबायना ओंखाम जानायनिबो ओंखाम जानोसै उन्दुनोसै जि सुग्रोदों हिनजावा बे जि सुखांबानो ओंखाम जानोसै आरो ओंखाम मोनजाबाथाय आरो उन्दुनोसै टाइमबो जाबायना उन्दुनायनि आंहाथ' गाबोन सुटि नालाय आंहाथ' थाबावनो हायो ओमफ्राय हिनजावना गाबोन खामानि दङना दोनलांनांगौ बेखौनो माथो रावबो कमेन्ट हरथाराखैला गैला मानसिफ्रानो सोरथो कमेन्ट हरबावनो सानैल'सै माथो थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय माथो रावबो कमेन्ट हरथारला साब्रैल'सै ना साब्रैयाव सोर सानैयाबा सोरबाफोर बर'बो नङा जानो हागौना सिगां समाव जोंनि समाव माबा जोङो बाव भिडिअखौ बिदि माबा हगारामोन ना जोङो मा होनो ओरैनो मावजिनि माने कमेडियान माबासो हगारोमोन आरो बे समाव जोङो इडिट खालामनानै हगारोमोन ओमफ्राय माखासे कपिराइट फैनायनि माबायाव जों दानफिननांगौ जादों आरोना बेफोरबायदि भिडिअखौ बै समाव साबस्क्राइब खालामनानै थानाय गुबुन मानसिफोरबो दङ आरो बिसोरनो कमेन्ट खालामा आरो सानै साथाम खालामो एखमबा हायो बेफोरबायदि दा बांसिनानो कमेन्ट खालामला आरो बिसोर लाइभआव फैबाबो बिदिनो माथो होनबावनो ना गोरलैद्रायाव लाबाबो गाज्रि देरनानै लाबाबो गाज्रि मानसिनावलाय माथो होनबावनो ना खायफा हिनजावफ्रा बुजियालै ओरैबायदि दाथ' नुवाखै ओरैबायदि दावराव नङा होमबा फेसबुक खुलिस्लाबनो हाया बुजिलायदो सनाफोर बुजिलायदोनो नै फैफिनबाय नै बोराय बुरै जाजासिम आलो गोजोन संसार मोनजालांनो हाथों रावबो जानो होना जाखायाथ' बिदि बयबो मिथिनांगौ बिदिनो रायलायदावनायनिफ्रायनो जालाङो बेसेरा हामलायबाय लिलि नै माबाफोरखौ नायदां देनां लोगो मोनलायबा नुगोन र' दे देनां लोगो हमलायनानै थांनानै रायलायलायनोसै नङा होमबा बिदिब्ला जों सानैल'सैबो रावबो गैला दोनथ'लायनोसै नामा आदा ना माब्लाबा मोजां टाइम लानानै रायलायफिननोसैलाय मोदोमाबो आंना मोदोम माननायाबो बारा खाराखै दा एसे खारबाय आरो एसे मोजाङानो मोनदों डक्टरनि मुलि लाबाय थानानै एसे मोजां मोनदों आरो दा दे गुड नाइट दे ओंखामफोर जाखांबायमोन ना गुड नाइट जोंहाबो जानोसै नोंथांमोनहाबो ओंखामफोर जायाखैबा जादो दिनैनि थाखाय एसेयावनो फोजोबलायनोसै नङा होमबा गुड नाइट सुइट ड्रिम मोनाफ्राव मोजां सिमांफोर नुनो मोन्थों जाखांबायब्लालाय उन्दुनोसै जोंबो ओंखाम जानानै खामानि मावनाय ना बयबो मेंनानै फैनाय ताल मोनलायलाया आरो उन्दुबाथाय ताल मोनलाबो
माला सोराङो फात्ताखौनो मोना दे बिदिब्ला बाय बाय दोनथ'लायनोसै मालाबा रायज्लायफिननोसैलाय दे गाज्रि दामोनसै माबाफोर बुंफ्लांबाय बायबा बाय बाय दोनथ'बाय दे